फैगौ 6 सेप्तेम्बराव आसाम सरकारनि आसाम केबिनेटआ जागोन आरो जों मिथिनायाव नैबे सरकार फैनायनि उनाव प्रति सप्तायाव मोनसे केबिनेट दिसपुराव जिरायदों बा आसामनि गुबुन गुबुन जिल्लायावबो जिरायदों आरो बिनिनो मोनसे पिरियडिक प्रग्राम हिसाबै क'क्राझारावबो आसामनि केबिनेटआ जागोन। दा बे मोनसे सरकारि प्रग्राम बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा केबिनेटनि बे जिरायथुमनायाव जोंहा जेबो लोब्बा गैया बा बेयाव जोंहा जेबो माने डाइरेक्ट सम्पर्क गैया खारन बे मोनसे सरकारि बिथांमोननि हाबाफारि किन्तु बे हाबाफारिजों लोगोसे आसाम सरकारनिफ्राय बा बिटिआर काउन्सिलनिफ्राय जोंनिसिम मोनसे मेसेज फैदों जे बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै 6 सेप्तेम्बराव फुंनि 8टा बाजारनिफ्राय 8:30 आरो 8:30निफ्राय 9:15 बे मोननै शिफ्टआव गिबियाव बड'फानि न' माने गामि बरागारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिथांनि मन्त्रि गदा बिथांनि न'आव थांगोन आरो लोगोसेनो 8:30निफ्राय 9:15नि गेजेराव दतमानि थुलुंगापुरियाव बड'फाखौ जेराव माने दोनदों बा बड'फानि समाधि थिलियाव बिथाङा थांगोन आरो बेयाव मोनसे बड'लेण्ड जि डिपार्टमेन्ट वेलफेयार डिपार्टमेन्ट दङ बे वेलफेयार डिपार्टमेन्टनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रियानो बेयाव माखासे माने इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय फान्ड हरदों जों मिथिनायाव 5 कौटि रां बेयाव माने सेंसन खालामदों आरो बे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय जि फाउन्डेसन ले सेरेमनि बेयाव गिबि मन्त्रि बिथाङा बाहागो लागोन। दा जोङो बेयाव नुजाथिगोन आरो जिहेतु बड'फानि जिउ जारिमिननिफ्राय लानानै बड'फानि न'खर बड'फानि गामि बे जोंनि मोनसे आदर्शनि थिलि बे थुलुंगानि थिलि आरो थुलुंगाफुरिया बर' माहारिबाद बर' जातीयताबाद बर'नि थामोनथा रैखाथि सिनायथिनि मोनसे नेरसोन आरो बे जोंनि मोनसे सम्पद आरो बेयाव आसामनि गिबि मन्थ्रिया फैगोन बे सरकारि प्रग्रामब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादजों थुलुंगाफुरिजों जेब्लाबो मोनसे नांजाबफानानै खाथि सोमोन्दो दङ आरो बड'फानि न'खरजों सोमोन्दो दङ। दा बेखायनो बेयाव जोंनि प्रेजेन्सखौ सरकारनिफ्राय लुबैदों आरो बेयाव जोङो सरकार जिहेतु फैगोन जों जास्ट बेयाव देखा जागोन आरो बेयाव जिखिनि जोंनिफ्राय मदद आरो हेफाजाब नांगौ रायजो राजानिफ्राय जिखिनि मदद हेफाजाब नांगौ जों बेयाव जास्ट पार्टिसिपेट खालायगोन। दा बेखायनो जों आसा खालामदों सरकारि प्रग्रामब्लाबो बे मोननैया जिहेतु बर' माने माहारिनि मोनसे एजेन्डाजों सोमोन्दो थानाय आरो बे हाबाफारियाव जों बाहागो लानानै जाफुंसार होगोन आरो हाबाफारिया मोजाङै जाफुंसारथों होननानै जों मिजिंथिदों। गोजोन्थों।